जोङो दायो खेला होनो ओंखारबाय नै बोरै देखायबावनांगौ जाखो आंखौलाय फिदिग्राखौ लादां गेदेर मुरगि खेला जाहैदों जोंना बेयाव गरमा जालालै माइरे थाबायबाय जों दाउ लानानै मोनखाबायानो नालाय गेदेरखौ लादां फार्स्ट टाइम होदों आं खेलाखौ स्टार्ट गारि पार्किं बाब दोनजेनबाय माथो हनै दिनैना खाद्रासिन मेलाया फांसन दंजोबो दिनैहाय कमिटिनिफ्राय मोनसे खावलायनाय जोंहा मेला जाग्रा बिथांमोननिसिम मोनसे गुरै खावलायनाय सोरबाफोर जुदि बाइक दाउ गुफुरा गेलेफैगारु नै थाब गेलेफैयाबा दा मोननाय नङा नङाबा दाबि सोलिगासिनो ओरै बारा मानसि नामा आरो लोगोफोर हरसै फांसनबो दं मोसालागासिनो सेरफां बाजारनि नै जोंना खेलाया दाउआ मानैल'सै दिनैहाय गारि 10 थाखा ना माथामल'सै थांदो जोंना खेला सोलिगासिनो बेहाय एसे नायदों खेलाखौ खोबाय दा